Hai लोगोफोर गिबियावनो आंनि दानसोरां ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे होबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयारबो खालाम आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे मन्दिराव पदमनियाव नोंथांमोना नुगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै स्किप खालामालासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला जों थांदिनोसै लेट्स गो तिलक मारै खबरा मोजां थांगासिनो जों दा दावदैबो सानथामावनो जोबगोनलै आंबो नों बायदिबा जाफुंबाय थागोनलै जाबाय थायोलै आं दा हारसिं जानाय जाया बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थागोन आरोना दायो जों थांगासिनो जों बासजोंसो थांगोन बास गाखोनो नागिरदों बे गगामुग टाउन बे गगामुग जाहैबाय ओइ नै गंसे सिगाङाव थाङो खोमा थांबाय माथो गंसे थांबाय माथो ओइ आगत कोनটো आगत যাব ओइ आगत ओइ नङा नङा ओइ सिगाङाव थांनायाव थांगोन आगत कोनটো आगत যাব कोनটো आगत जाम आगत যাব न गाखोदो Oh my god. थांगासिनो नै बे जाबाय जोंनि कलेज सबासिरि कलेज बेनो जोंनि कलेजआ दायो सबासिरि दालां मोनसिगोन Nói rồi xong sơ đồ lon Đi bên đó आच्छा दायो मोनफैबाय जों पदमनियाव दे बेनो पदमनिया बेनो लोगोफोर मन्दिरा बेनो जों दायो लाजोब्बाय नै फुजा होनो नैखौ लाबाय जों नैयाव लाबावबाय नैयाव दायो जों लाजोब्बाय थ' जाबाय दा फैदो नै बेनो मन्दिरा आइ पदमनि Refer. Ini Pak, ini थालिर को सुना गोलैसो थालिर राफेलां सुजुगुनरा नै बे गोजौआवहाय माने खुलुमो जों दायो थांनो नागिरदों दुखु बैयाव सावनोसै बैयाव सावनोसै ओइ दुबा जोंना मोनसेल' जायो दे मोननै जायो फाकिन मोनसे नांबावगौमोनलै आंनो इयाव मोनसे होनो नैबे जाबाय माबा दैखर माबा फुख्रि बेयाव सोरबा सोरबा हांसो आगारफैयो मन्दिराव होफैयो बेयाव बेजों हाबलाङो आरोना मोजाङानो एसे जायगाफोरलाय ओरैजाय बेयावनो हांसोफोरखौ आगारो फुजा फैबा
Ini mundira. Ang दायो मोनफैबाय फट'मोननियाव मन्दिरा बेनो दायो जोङो बावनो थांनो नागिरदों बेनो मन्दिरा ओरैजाय नैबेजों थाङो ओरैजाय थाङो दायो जों थांगोन आं लोगोफोर दं जों इयाव फुल सुदोंमोन माबाखौ माखासे प्रसाद लादों जों सुगासिनो जानाय जायाखै नै हाय नै लाबाय जोङो थांगासिनो नैयाव धुपफोरखौ सावग्रोयो आलारि बाथिफोरखौ नैयाव सावो बेयावनो सावो गासिबो मा सावनो गोसो बाय जों दा बेयाव सावबाय सावखांबाय जों दा बेनो नैयाव खुलुमो दा बे गोजौआव खुलुमहैयो नैयाव ओरै फै बेजों गाखोलांबाय बेयाव खुलुमो दा नैयावहाय खुलुमो दा जों बेयाव खुलुमसै फसलखौ लाजोब्बाय नै दा खुलुमसै जोङो नोगोराव मानसिफोर दङ बे खुलुमखांबाय दायो जों ओंखारलांसै खुलुमनायखौ देखायदियासै उसुबिदा जानायखाय दायो खुलुमखांबाय दायो जों पार्कआव हाबलांगोन नायबाय थाबानो जाबाय मारै दायो जों खुलुमखांनानै दा जुथा गाननि पार्कआव हाबनो नागिरदों पार्कआव नै माने पार्कआव हाबबाथाय माने थाइबा टिकेट दाननांगौ आरो ना टिकेट होनांगौ पार्कआव टिकेट दान हेल' गाइस नै दा टिकेट दान नागिरदों थाइबा पार्कआव देखायगोन मोजां थांबानो जाबाय नैनो गेटआ नैबेनो गेटआ नोंथां गेटआ नैनो दायो जों हाबलांसै नै बेनो ओरैसो नारनांगौ जाम्बा हेल' गाइस बेसेबां होदों दा लागाफ्रै नै थांगोननि पार्कआ इनो नैबेनो नैयाव दं नैयाव बिबार बागान ओरै बिबार बागान ओरैबो लामा थांजायो ओमफ्राय ओरैबो दं लोगोफ्रा फट' खेबगासिनो ओरैजाय नै बेयो लामा बैयाव जिरायग्रा दं मोनसे नै बिबार बागान नै फुख्रि जाबाय बै नै ओरैजाय नैबेनो बेनो पार्कआ ओरैबो थानांगौ ओइ निथिं दा बेरायजोबगोन ओरैजाय नैबेनो नैयाव गोबां मानसियानो गेलेयो हैलां फैलां बुद्रुनाय ओइ नै गेलेगासिनो बेयाव ओरैजाय नै दा जों दसे जिरायदिनि नैयाव
ayo. Serang bola lah. Laga, woi, Hello guys, mari undang, woi, cilok, woi, mari. Wow. Ayo,